बे बाइबेल पदनि गेजेरजों इसोरा जोङो मा फोरोङो, जों गुसुङै जों सोलोंनानै बे बाइबेल पदाव जों नुबाय, फोरबु नोंसोरनि इसोरा जोथोन लायो आरो मा होनो बोसोर हाबजेननायनिफ्राय जोबनायसिम बे दिथा होयो। बेयाव मोनसे सोदोब ओंखारदों, जोथोन लायो। जोथोन लायो, बे सोदोबनि सोदोबथिया जोङो ओरैबायदि बुंनो हायो जे अन्नाय होनाय एबा हेफाजाब खालामनाय, गुबुन सासे जाया हेफाजाब मोननो समायगौ एबा देहाया गाव हारसिङै बेयो गावनि आथिं आखाइफोरखौ सोमावनो हायै बेबायदि अबस्था जाया जाना थानाय, बेफोरबायदि मानसिखौ सहाय खालामनाय बा अन्नाय होनाय, बेखौनो जोङो जोथोन लानाय होननानै जोङो बुंनो हायो। एगजामपोल हिसाबै सासे जब्रा जानानै थानाय, बिसनायाव गोदोसोनांनाय एबा हस्पिटालाइज जानांनानै थानांनाय बे मानसिया दिनै बियो गावनि आथिं आखाइ मोदोमफोरखौ सोमावनो हाया जायोब्ला बे मानसिनो सहाय एबा जोथोन लाजानाय बे गोनांथि जायो। दा बे मानसिखौ जों जेब्ला सहाय गोनां जानाय समाव, जेब्ला बेनो जोङो जानाय लोंनाय दौनायजों मोदोमजों बेखौहाय दांनाय बिलिरनाय जेब्ला जोङो सहाय खालामो, बेनो जोङो बेबायदि हेफाजाब खालामो, बेबायदिखौ जोङो मानो जोथोन लानाय होननानै जों बुंनो हायो। बेनिफ्राय बेयाव बोसोर हाबजेननायनिफ्राय जोबनायसिम दिथा होयो जे जोंनि बे बोलोगोरा इसोरा जेरै जोंनि सायाव बे ओरैबायदि जोथोन लायो जे बोसोर हाबजेननायनिफ्राय लानानै जोबनायसिम बेयाव बुंदों। दा हाबजेननायनिफ्राय बा जोबनायसिम एबा जोबनायनिफ्राय गोदान हाबनाय, बेखौ नायोब्ला बेवहाय थाद'नाय गैयै ना गेप जायाखै, बेबायदि इसोरा जोंखौ जोथोन लायो एबा इसोरा जोंखौ अनो। इसोरनि अननाया बे बाइबेलनि पदनि गेजेरजों ओरैबायदि नुजादों जे बिनि जोंनि सायाव, मानसिनि सायाव अन्नाय होनाया बे माब्लाबाबो बे जोबनानै थाङा। जोबनाय गैयै, थाद'नाय गैयै बे इसोरा जोंखौहाय बे अनो। बे जोंखौ अन्नाया दैमु दै निजोरा बोहैनाया जेरै थाद'नाय गैयै बोहैफ्लायबाय थायो, बेबायदि इसोरा जोंखौ अनो। जों जेब्ला इसोरनि अननायखौ गावनि जिबनाव इमाजिन खालामो, अनुभब खालामो, एसे सानो, सिन्था खालामो, अब्ला जोङो मोनदांगोन जाया गोसो होसारनानै गेब्लेनाय गोसो लानानै बियो जेब्ला इसोरनि अननायखौ गावनि जिबनाव मोनदांगोन, अब्ला बे मानसिया मोदै गवालासे थानो हानाय नङा, बे मोदै गगोन। खार'ना जाबाय इसोरनि गावनि जिबनाव अन्नाय होनाया रावनिबो अन्नायजों बे रुजुजाया। आरो बे संसाराव थानाय जेजोंबो बे इसोरनि अन्नायखौ जोङो रुजुनो हाया। रावनिबो अन्नाया बिनिजों एखे नङा। दिनै बेबायदि इसोरनि अन्नायखौ दिनै जोङो मोनबाय, जोङो मोनबायब्ला, जोङो गावनि जिबनाव मोनदांबायब्ला, दिनै जोङो बे इसोरखौ जों हामबाय होनाब्लाबो जों थानोबो हाया, जों थानो हाया। बाइबेलाव अन्नायनि बिसयै मोनथाम रोखोमनि अन्नाय दङ होननानै जोङो बाइबेला खिन्थायो। मोनसेया जाबाय लोगोजों लोगो अनज्लायनाय, जेरै जोङो बिसिगि खारलायो एबा बिलोगो खाज्लायो, मोजां मोनलायनानै। गोरोबज्लायनानै गोसो मोनसे जानानै बिलोगो आरो बिसिगि बेबायदि जोङो खालायो। बे मोनसे रोखोमनि अनलायनाय। मोनसे अननाया जाहैबाय बिसि फिसायजों अनलायनाय, बे मोनसे रोखोमनि अननाय। बेनिफ्राय मोनसे रोखोमनि दंबावो। बे अननायाखौ जाहैबाय बाइबेलावहाय आगाफे अननाय होनना बुंदों, जाय अननाया इटारनेल होनांसिगोन बेखौ इंलिसाव, बे जोबनो गैयै, बे जेब्लायबो बे थाबाय थायो। नै बेबायदि जोबनो गैयै अननायखौ दिनै इसोरा जों साफ्रोमबो मानसिनि जिबनावहाय दिनै बियो होदों। मानसिनि अनलायनाया, लोगोजों लोगो अनज्लायनाया एबा बिसि फिसायजों अनलायनाया बेयो टेम्परारि, बेयो दसेनि थाखायल' एबा साननैसोनि थाखायल' बियो अनलायनाय। बेबायदि अननाया दिनै बियो सिमा दङ। मानसिजों मानसि अनलायनाय, बिसि फिसायजों अनलायनाया बे सिमा थायो। नाथाय बे इसोरनि अननाया बियो जोबनो गैया। दिनै बेबायदि अननायखौ दिनै इसोरा जों साफ्रोमनोबो दिनै बियो होदों। जों सिन्था खालामनानै नायहरनि नै बिनि अननाया माबायदि। बे बाइबेल कर्टनाव इसोरा इजराइल जाथिफोरखौ थांखिनानैहाय बुंनाय बे बाथ्रा। इजराइल जाथिया इसोरजों सायख'जानाय एबा मन'नित खालामजानाय बे मोनसे जाथिमोन। बेखायनो इसोरा बे जाथिखौ अनदों, गोबां सोमोनांथाव सोमोनांथावै इसोरा अनदों। नाथाय अब्लाबो बे जाथिया इसोरखौ गोबां समाव बिसोरो नेवसिदों, इसोरनि बेरेखा खामानि बिसोरो मावदों आरो गोबां मोदाय दावदायफोरखौ बिसोरो खुलुमलांदों। बै समाव बिसोरो खुलुमदोंमोन। जोङो ओंखारलांनाय बिजाबाव जेब्ला बे बिजाबखौ जों फरायो, बे समाव जोङो नुगोन जे मसिया इसोरनि बिथोन बायदि जेब्ला इजराइल जाथिफोरखौ मिसर देशनिफ्राय खानान हादराव जेब्ला बियो दैख'बोदोंमोन, बे गोलाव बे बोसोरावहाय मसिया बे इजराइल जाथिखौ दैदेनदोंमोन। बै समाव इसोरनि अननाया बे इजराइल जाथिनि मानसिनि जिबनावहाय गोबां समाव बे नुजादों। जोङो नायब्ला नुगोन जे इसोरा मिसरनिफ्राय दैख'बोनाय समाव इजराइल जाथिफोरनोहाय जेब्ला बिसोरो उखैदों ना, बे समाव बिसोरनो इसोरा मान्ना सिथाव आरो दुलाबाथा दाउ हरनानै बिसोरखौ जाहोलांदों। जेब्ला बिसोरो बे मारु गोरान फोथारबारि जेब्ला बिसोरो हान्थिलांदों, बै समाव बिसोरो गांख्रांदोंमोन, दै बिसोरो मोननो थाखाय हास्थायदोंमोन। बे समाव मसिनि गेजेरजों इसोरा बिसोरनो अन्थाइयाव लावथिजों बुनानै बिसोरनो उसिग्लाय जासे दै इसोरा बिसोरनो लोंहोलांदों। बेल' नंबावा, जेब्ला बिसोरो बे गोजा सागोरखौ जेब्ला बारलांदों, बै समाव सुथुरा बिसोरनि उनाव मोनफैथारबायमोन ना। फाराव राजानि बे सान्थ्रिफ्रा बे इजराइल जाथिफोरखौ मिसर देशाव लांफिननो थाखाय होसोबोदोंमोन। बै समाव बे गोजा सागरखौ बारनो थाखाय जानांगौ नाव एबा जाहाज बे बेबस्था बै समाव गैयामोन। बेनिखायनो इसोरा सोमोनांथावै बे जाथिखौ अननानै बै सुथुरनि आखाइनिफ्राय बिसोरखौ बायख'दों। मुसिनि गेजेरजों लावथिजों बे दै गेजेराव बुनायजों गोरान लामा इसोरा बिसोरनो खालामनानै बे गोजा सागरखौ दिनै बिसोरो बारलांनो हादों आरो सुथुरनि आखाइनिफ्राय बिसोरखौ बासायदों। बेबायदि सोमोनांथाव बे इसोरनि अननायखौ बे इजराइलफ्रा दिनै मोनदों। आरो बेल' नङा, जेब्ला बे गोलाव बोसोर नाय 40 बोसोरसो होनदों, बे समावहाय बिसोरनि जानाय लोंनाय गासैबो नांगौखौ इसोरा बिसोरनो जगायना होलांदों। हरनि समाव अखाफोर दानसोरां बेबायदि खालामना बिसोरखौ दैदेनलांदों। साननि समाव सान्दुंनिफ्राय बिसोरखौ बासायनो थाखाय जोमै दाखाजों बिसोरखौ साया होनानै बेबायदि दैदेनलांदों। आरो मा होनदों? बिसोरनि गाननाय जोमनायफ्रा बे गांसे जा दंमोन बेनो। 40 बोसोर बेबायदि जोङो बिसोरो जिउ खांलांनो हादों। बेबायदि इसोरा बे इजराइल जाथिखौ सोमोनांथाव दैदेनबोदों एबा दैदेनलांदों। दिनै बै इसोरानो जोंनिबो इसोर ना, जोंनिबो इसोर। दिनै जोंखौबो इसोरा बे थांनाय बोसोराव मा बोसोर हाबजेननायनिफ्रायनो जोबनायसिम, बे फुराना बोसोरा जोबनानै थांबाय, जोंखौ इसोरा सोमोनांथावै बे दैदेनबोबाय, जोंखौ खांबोबाय, अनबोबाय। बे थांनाय बोसोरल' नङा, बिमानि गोरबोआव जोंखौ सोमजिजेननाय समनिफ्रायनो इसोरा जोंखौ दैदेनबोदों। बिनि थाखाय दिनै जों इसोरखौ हामबाय होनो नांगोन। दिनै बिनि अननाया थारैनो सोमोनांथाव। बिनि अननायखौ दिनै जोङो जोंनि खुगाफोरजों हामबाय होननानै बुंनायजों जोङो बेखौ फोजोबनो हाया दै, फोजोबनो हाया। दा बेनिखायनो जों बे इसोरखौ दिनै जोङो हामबाय होनो नांथारगौ। दिनै बे जोंनि थांनाय समफोराव, जोंनि बे संसाराव खामायनाय समाव, जों मानसि जाथि जानायलाय जोंहा गोबां समाव दुख निदान, लोमजानाय साजानाय, मोदोमनि खस्थ' मोननांनाय बेबायदि जोंनि जिबनाव फैयो। बे समफ्राव दिनै जों जेब्ला इसोरनियाव बियो, बे बेमारनिफ्राय सोखाजानायखौ लुबैनानै, मोननो हास्थायनानै जों जेब्ला इसोरनियाव बियो, बे इसोरा जोंखौ सोखायो, जोंखौ अनो, जोंखौ बेरामनिफ्राय बे सोखायो। बेल' नङा, दिनै जोंखौ दिनै न'खर खांनाय, गथ' गथायफोरखौ फोरोंनाय, जौगाहोलांनाय, बे बिथिङाव जोंनि गुबुन गुबुन न'खरनि खामानि मावनाय, बारि बागान ग्रोम ग्रोम खालामनाय, बे गासै बिथिङाव इसोरा दिनै जोंखौ दैदेनबोदों, जोंखौहाय गोजौआव दिनै इसोरा बोखोबोदों दे, जोंखौ दैदेनबोदों। अब्ला जोङो बेनि थाखाय इसोरखौ जों हामबाय होनो नांथारगौ। दा बिनि जोथोन लानाया, बिनि अननाया दिनै बेसे सोमोनांथाव। जोंनि जिबनाव उसिग्लायनाय बोर जों इसोरनिफ्राय जों मोननो हादों। बेनिखायनो दिनै जोङो बे गोदान बोसोर हाबजेननाय बे समाव दिनै जोङो बे इसोरखौ हामबाय होनो नांथारगौ। बेखायनो जोङो बे इसोरखौ जों हामबाय होनो जों सोलोङो। दिनै बे समा मोनसे स्पेसियेल सम होननानै बुंब्लाबो जासिगोन। गोदान बोसोरा सानसे साननैल' हाबजेनदों। दा बे समावहाय जोङो मानो थांनाय दिनफोराव इसोरा जोंखौ दैदेनबोनायनि थाखाय, खांबोनायनि थाखाय दिनै जों इसोरखौ हामबाय होनो नांगोन। बिनि जोंखौ जोथोन लानाया, अननाया थारैनो दिनै बुंस' हाया, सानस'ब्लाबो जोङो साननो हाया। एगजामपोल हिसाबै जों नायनि, साधारन जोंनि न'खराव फिसिजानाय दाउ, बेखौ जों एगजामपोल हिसाबै लानि। दाउ बिमाया बे गावनि फिसाखौ ओरैबायदि बे जोथोन लायो, बियो एरनानै, गावनि आथिंफोरजों एरनानै बे गावनि फिसाखौ बियो जाहोयो, गावनि खुगायाव खेबनानै बिरहोलायलायो। बेबायदि बे दाउ बिमाया गावनि फिसाखौ बे जोथोन लायो। बेल' नङा, सुथुरनि आक्रमन खालामनायनिफ्राय बे दाउ बिमाया गावनि फिसाखौ सांग्रांथि होनानै हाग्रायाव बे खारखोमानो बे सांग्रांथि होनो गोरों एबा होयो। आरो बे सुथुरनि आखाइनिफ्राय बे दाउ बिमाया गावनि फिसाखौ बियो बासायनो रोंगौ एबा बासायो। दा दिनै बे जोंनि इसोरा बे दाउ बिमाजों रुजुजाथावबो बे नङा। बिनि जोंखौ जोथोन लानाया बे दाउ बिमानि फिसाखौ जोथोन लानायनिख्रुइ बेसेबांबा गोजौआव, बेसेबांबा सोमोनांथावै बे इसोरा दिनै जोंखौ जोथोन लायो, दिनै जोंखौ बे अनो। दा बिनिखायनो बेयो जोंखौ जोथोन लाबोखाबाय जोंनि बे जिबनसिम, बे समसिम। इसोरा जोंखौ सोमोनांथावै बे जोंखौ जोथोन लाबोखाबाय, जोंखौ बोर होबोखाबाय। दा बेनिखायनो दिनै जों बे इसोरखौ दिनै जों हामबाय होनो नांगोन। दा दिनै बे गोदान बोसोर हाबबाय। दा जोंहा साननांगौ बाथ्राया बेनो, बे गोदान बोसोराव जों माबोरै जिउ खांलांगोन ना। जोंहा गोबां साननायफोर जोंनि जिबनाव जाखांफैयो। बे गोदान बोसोर समावहाय दिनै जोङो गोबां मानसिफ्रा गोबां गुबुन गुबुन रोखोम रोखोमनि जिबनाव थांखिफोर दिनै सुजुनाय जायो। दा नैबे थांखिफोरखौ सुजुनाय समाव दिनै गोबां रोखोमनि गुबुन गुबुन मानसिफ्रा गुबुन गुबुन बेबायदि सुजुयो। दिनै सोरबाया बेबायदि सानदों जानांगौ, बे गोदान बोसोरखौ मोननायजों लोगोसे आं ओरैबायदि आङो जिबनखौ खांलांगोन जे आंनि थाबोनाय जिबनफ्रा इसोरजों हामजाजाथाव, अनजाथाव बेबायदि जिबनखौ आङो खांबोआखिसै। बेनिखायनो आङो इसोरनियाव गावखौ बे बोसोराव गथायनायजों आङो आत्मिक जिबन जापन एबा गोथार जिउजों सुफुंजानाय जिबन बेबायदि आङो खांलांगोन। हयथ' सोरबाया बेबायदि थांखि सुजुदों जानांगौ। बियो जिउनि थांखि, आत्मिक जिबनाव जौगालांनो थाखाय बेबायदि सोरबाया हयथ' थिरांथा लादों जानांगौ। नाथाय सोरबाया बेबायदिबो थानो हागौ जे देग्लाय बे गोदान बोसोराव आङो ओरैबायदि जिबनखौ खालामलांगोन जे न'खर जौगालांनाय, गथ' गथायफोरखौ दाखांलांनाय, बे बिथिङाव आङो थारैनो गोसो होसारनानै आङो न'खरखौ खांलांगोन। हयथ' सोरबाया बेबायदि जिबनाव सानदों जानांगौ। आरो नङाब्ला सोरबाया ओरैबायदिबो थानो हागौ एबा बिनि जिबनाव बेबायदि साननाय थानो हागौ जे थांनाय बोसोरा जेरै एखे, बे फैनाय गोदान बोसोराबो बिदिनो एखेखा, बेवहाय सोलायनाय गैया। बेबायदि जिबनाव, बेबायदि मानसिनि जिबनाव बेहाय जौगासारनाय मोनसे चेन्ज होननाया बेहाय फैया। बिनि जिबनाव मोनसे सोलायनाय होननाया बिनि जिबनाव फैनाय जानाय नङा। नाथाय दिनै जोङो जिसुखौ मोननाय मानसिफोर जानायलाय दिनै जोङो मा खालामनांगौ? आं बेखौसो सानो जे दिनै जोङो मोदोमखौ लानानै, मोदोमनि आरो जिउनि मोननैबो बे बिथिङाव समानै हानायमानि दिनै जोङो माने जिउनिखौ गोसो होसारनानै दिनै जोङो आवगायलांनो जों नांगौ। बे संसाराव थांनानै थासान्दियाव दिनै जोङो मोदोमनिखौ नाङा होननानैबो जों बुंनो हाजोबा। दा बेखायनो दिनै जोङो मोदोमनिखौ लानानै लोगोसे जिउनिखौ बांसिन गोसो होनानैहाय दिनै जिबन जापन खालामलांनो थाखाय दिनै जों आवगायनो नांगौ। दिनै मोदोमनि थांखिफोर होनोब्ला दिनै न'खर फसंलांनाय, गथ' गथायफोरखौ दाखांलांनाय, बारि बागान ग्रोम ग्रोम खालामनानै जौगालांनो साननाय, बेबायदि मोनसे थांखि। आरो जिउनि थांखिया बेनो जे गावनि गथै जिबनखौ इसोरनो गथायनानै इसोरनि हुकुम बादि जिउ खांलांनो थाखाय जों बे गोदान बोसोराव जों थांखि लादों। बेबायदि खालामब्ला दा इसोरा जोंखौ बोर होगोन। दा बेनिखायनो दिनै जोङो मा खालामनांगौ? गिबियाव दिनै जों इसोरखौ हामबाय होनो नांगोन। बेनिफ्राय दिनै जों गावखौ इसोरनियाव गथायनायजों बे गोदान बोसोराव आगान सुरलांनो थाखाय दिनै जोङो नांगौ गावनि जिबनखौ इसोरनो गथायनानै सम्पूर्ण नोंनि जिबनखौ। जोंनि आगानफ्रोमावबो इसोरनो गथायनायजों बेबायदि जिउ खांनांगौ। दा बेबायदि मोनसे समावहाय दिनै गोबाङा साननो हागौ, गोदान बोसोरखौ नायहरनानै सिन्था, गिखांनाय बेबायदिबो सोरनिबा जिबनाव फैनो हागौ, गिखांनाया फैनो हागौ। गावनि न'खरखौ माबोरै खांलांनो, माबोरै गथ' गथायफोरखौ जाहोलांनो, बेबायदि सिन्था दाहाफ्रा दिनै जोङो जोंनि जिबनाव फैया नङा, बे फैयो। नाथाय इसोरनि बायख'आ दिनै जोंनो गोहो होयो, बोलो होयो जे जोंखौ दागि होननानै इसोरा जोंखौ बुङो, दागि। जों जेब्ला जिसया नाबिनि 41 अध्यायनि 10 बे पदखौ जों जेब्ला नायो, बेवहाय इसोरा जोंखौ ओरैबायदि बोलो होदों ना, साहस खालामनो होदों। बेवहाय ओरैबायदि बुंदों, "गोदाव सोराव दाजा, खारन आङो नोंनि इसोर, आङो नोंखौ जर गोरा खालामगोन, औ आङो नोंखौ सहाय होगोन, औ आङो नोंनि जै जै जाग्रा आगदा आखाइजों नोंखौ हमथाबाय थागोन।" बे गोदान बोसोर फैनायाव गोबाङा बेबायदि आं दहाय बुंनाय बायदि गिनाय बा सिन्था खालामनाय बेबायदि जिबनबो सोरनिबा गोसोआव बे फैनो हागौ। नाथाय जों इसोरखौ मोननाय बिसासि बेक्तिफोर जानायखाय दिनै जोङो इसोरनि रावा बेखौनो फोरोङो दे जोंखौ दागि, गोदाव सोराव दाजा। नाथाय जोंखौ मा होनदों? जर गोरा जोंखौ जानो थिनदों। एबा इसोरा जोंनो जर मोनसे गोहो साहसखौ दिनै बे इसोरा जोंनो होयो। दिनै बे फैबाय थानाय बे गोदान बोसोरा जुदिअ नोंथांनि नुनायाव बियो सिन्था खालामथावथाव, साननो गोनां जादोंब्लाबो, दिनै इसोरा नोंथांखौ बुंदों जे नोंथाङा गोदाव सोराव दाजा, गिनो नाङा, जे इसोरा जोंनो बोलो होयो, साहसखौ इसोरा जोंनो होयो, बियो जोंखौ सहाय होगोन होननानै बियो गावनो समाय लादों। आरो गावनि बोलोगोरा बे आगदा आखाइजों बे जोंखौहाय माने हमथाबाय थागोन, बे जोंखौ दैदेनलांगोन, जोंखौ दैदेनलांगोन। दिनै जों नुदों मसिनि गेजेरजों इज्राइल जाथिखौ इसोरा माबायदि दैदेनबोदोंमोन। बिपदनि समाव सुथुरनि आखाइनिफ्रायबो इसोरा बिथांमोनखौ बासायना लांदों। नांगौ जानाय समाव, आंखालनि समाव, उखैनाय गांनाय समाव, बे गासैबो समाव इसोरा बिथांमोनखौ दैदेनदों।